खुलुमहा जत ककब्रक मीडिया एबा ककब्रक किप्रासा ककब्रक थुमनाय रंग जों दिनै जागा प्रेस मिट खालायनानै नांखा बेलायनो कायसा नांगौमानि टपिक ना तुई जों इदानी 4-5 दिन जरा रमै आगरतलानि प्राइवेट वेलफेयर डायरेक्टर एडुकेशन डिपार्टमेंटनि डायरेक्टर तारपरे निनि बजुं स्कूल ताय आलका जुदा जुदा स्कूल रगा जों डेपुटेशन रुमानि याबलो तिनिनि ओ कक्रमा थुम पान्डाबा तिनिनि ओ प्रेस मिट हिंगा आनि गानारा सिनि टीएसयू सेंट्रल कमिटी नि प्रेसिडेंट एबा आचुखां नेताजी देबबर्मा दङ यांग जॉइंट सेक्रेटारी मेंबर अलेक्जेंडर जमादिया दङ ताय बाकी रगो दंबायो बे जों तिनि मेनलि प्रेस मिट खालायनानै नांमानि अंखा दरक सायमानो 1979 नि 19 जानुवारी फार्स्ट जे सिनी दशरथ देवनि जराब बरफ याक्षी बदल फैमानी याबलो सिनी ककब्रक ककनो हापांनि कक बा सरकारि कक बा स्टेट लैंग्वेज हिसाबै गसिना हानजांमानि आबुनि याबुनि सिनिनो ओ ककब्रक ककनि केबिटी टीचर नियोग खालायजामानि प्रत्येकटा स्कुल रग यूनिवर्सिटी रग कलेज रग तुरुक तुरुक फ्राय ककब्रकनि बागै बरिदनानि कासे शेप बा सुजुग खालायजामानि फियाकबा ओ 4 बছরनि जे हापा ताबो 5 বছর कालायखा तुरुक तुरुक खालाय ककब्रक ककनो बाहायके स्कुलनि सिमी कलेजनि सिमी यूनिवर्सिटीनि सिमी नरैमान आबुनि कायसा अपचेष्टा बा आबुनि कायसा सायथुबै दङ अब बाहायके इंका जों बजुं स्कुलनि त्रिपुरानि कायसा टप मोस्ट स्कुल जे बजुं स्कुल ओ बजुं स्कुलनि प्राय 80% नो परिनाय अंका जोंनि त्रिपुरा साराव इंका ओ बजुं स्कुल से जखन त्रिपुरा साराव बरनि 11 नो भर्ती अंगा बाय फर्म फिलअप खालायनानै थां ककब्रक साबजेक्ट बरन नागायनिया परमसिके ककब्रक साबजेक्ट ना बरक काट खालायनो टीचाराव इंका आबरनो दुई मास्टर बाय कक्स खालायखा जों टीएसयू रब थाङै आबनि प्रोटेस्ट खालायखा बरक बाय कक्स खालायखा अब कक्स खालाय माने अ तामस खालायमानका जे विद्या ज्योति प्रकल्प नाकि ककब्रक साबजेक्ट नायनिया इंका जों पुइलानि सिनिनो जों लामा नखरि विद्या ज्योतिनो जों सेलेगो विद्या ज्योति प्रकल्पनो माथानि कारण आबो कायसा प्राइवेट प्रोजेक्ट अब कायसा बेसरकारि खरन आ शिक्षाना बेसरकारि करनि सिनि बाहायके जों काटिनि मान आबनि बागै सिनि टीएसयू जत जरान जमा खालायथाय नरगतन सायना इंके आबहाय जरादो जों आबहाय खानागै जों सोलोंनाय रावनि जों जाना लाबा लाबा जों डाइरेक्टर ऑफिसआव थांखा जों डाइरेक्टर ऑफिसआव थांनायावै जों डाइरेक्टर बायबा तो कक्स खालायमालिया बोसोन जरासि रैलिया तखनसो जों विद्या ज्योति प्रकल्प जे नायखुमनाय बबाय जों कक्स खालायखा कक्स खालाय माने आबोला तामखनि सायमानखा बोसावि दङ जे ककब्रक टीचर करेनि बागै नाकि विद्या ज्योति प्रकल्प बा ककब्रक ताय नागैनिया अब बाहाय जेंता क आबोनि जे हापां बरक तो सायतंले जों त्रिपुरा सारावनो सेबक रहि दङ आदै रहि दङ आबो ताय कबा कक्स सायतंग के तामनि बागै ओ ककब्रक के ताबसो जराति टीचर नियोग यावनाय ना के तामनि बागै जे बिज्ञप्ति रनाय आबो के ताताल क आबो का मेन सिनि टीएसयू कक्स हमो कारण ताबो गोबां जे याक्षी हापांनि जराब जे कलेज यूनिवर्सिटीओ जे एमए पर्यंत ककब्रक ककबाय करिरि पास अंगानि बागै कायसा स्कोप खायनो माने सिनि टीएसयू नि जे तुमा जरावै चबा दं माने जे चबानि कलेज सक्सेसफुल हमै कलेज लेभेल स्कुल लेभेल ककब्रकनि सब्जेक्ट ककब्रकबाय फोरोंजागै दं माने एके ओ ककब्रकबाय सिनि आमानि ककबाय फोरोंजागै दं माने जराब बाहायके आबनो बथागै मान ताबो गोबां आबहाय ककब्रक मास्टर डिग्री कंप्लीट खाजा ककब्रक ने बीएड इवन 10 पास खाजा ने तो गोबां दं इनके मास्टर करि के नर बरनो नियोग खायदि तामनि बागै नियोग खाया बजुं स्कूल टॉप मोस्ट स्कूल तुलसीवती स्कूल टॉप मोस्ट स्कूल उमाकांत आबहाय जागा रो ककब्रक टीचर से करे बरमा शिक्षक क और आलका सब्जेक्ट टीचर से आलका सब्जेक्ट टीचर तो दिसे बर ककब्रक नाई तो इनके आबो एबार वार्षिक की যারা তিপ্রাসা দরদিগনি সানায় আবনো তে গরমে খাইছে আপনা ককরে আর যারা जों टीएसयू रग नर फेसबुक रग आबहाय जागा रग डेली बुतुमनाय जों नरनि बागै जत जराब प्रोटेस्ट खालाय दङ नरनि बागै जों लामा दङ नर मुखना आबहाय सिनि मूल्यक যদি ककब्रक साबजेक्ट तोई যদি परिरि जायखिया अवै दंखे बा आबनि যদি अंखे जों फाइनान्शियल आबनि बाय जबा ककब्रक नखने आबहाय फार्स्ट सेकेंड ऑफ स्टाइपेंड इश्यू प्रत्येक बছरो जों टीएसयू र स्टाइपेंड इश्यू नि बागै जों खराब दिसाव ताकलेबो जों डेपुटेशन दिखा ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर नि थानि जे स्कॉलरशिप बरस थाका बसकाने मासनि 15 तारिखनि बिषय आबो कंप्लीट खायना যদি बसकाने मासनि 15 तारिखनि बिषय যদি नरनि केबनि स्कॉलरशिप कंप्लीट अंग्या हुका जों टीएसयू सिरिन तंगला जबा खायना ता कैसे ककब्रक दशरथ देव मेरिट अवार्ड सिनि याक्षी हापां जराबा आबो जाबाय दं माने त्रिपुरा सारावनि बिषय जारा 80% मार्क मोनजाक बा काहा मार्क नि पास फाजाय रखनो बरनो कायसा रां हिसाबै जुबाचक खायदों आबो बद्द खायरेखा
যারা নার্সিং পড়ি নাই বিএড পড়ি নাই বিপিএল রংনি এসসি এসটি রং 1 বছরনি ভাবে আর্থিক বড় কাছে হেল্প করে তবে আবো তাবো বদ্ধ খাই যাব ফোক মিউজিক কলেজ ও জায়গা जों রেগুলার খাই দি টিচার রংনি जों ফারাংতি সাই দङ আবো তাবো সাথে রেগুলার খাইয়া যে ফোক মিউজিক কলেজ থাंनाय यासि हापां खुंदुं कायसा तारपरे निनि यांगो आगरतलानि दशरथ भवन गानाव कायसा आबहाय ताइबो दङ आबहाय जागाराव बरक स्नाबै रेखा तिप्रासारनि कालचार रंनो तिप्रासारनि कप रंनो जामुं रंनो श्री सिटिनि तुइदुलना जाबो परे जा मामिता रंनो सोलोंग्रोना बागै रोमेन्टना बागै आपनि बागै बरक स्नाबै रेखा যারা সাবি দংनाय টিএসইউ तिप्रासारनि कालचार रंनो खामदैगा কিন্তু ও স্কুল ইউনিভার্সিটি কলেজ কপরক সাবজেক্ট আপনি সাবনি জরাগো বা আবো টিএসইউ সারা সাবলা আপনি বাই ফারাংতি সাই দংবা আবো কিন্তু বেলাইনা তাবো কাইছে সুমুং আজেনানি দরকার নরবা আবো ওয়ানসমানি দরকার ঠিক আছে বেসিক্যালি আবনো যিনি প্রেসমিট বা বক্তমা আওয়াইমো তংমানি যে নরমিখানে আবনো কয়নাই যে 2018 नि सिगां ताबुनि जे हापां तंनाय ताबो 5 বছর কানানি জরাওবা आमबासा कायसे मेडिकल कॉलेज रनाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव कायसे कॉलेज रनाय एडीसी एरियाआव कॉलेज रनाय जे बर ताताल कक्स खामानि आबोतो ताबो पूरा क्लियर अंकबले पिक्चर एकदम क्लियर अंकबले जे बुसु गरते बर ताताल कक्स खाबै सिनि तिप्रासाराव खपाय दं बुसु गरते ताताल कक्स खाबै सिनि बर रंनो तिप्रासा स्टुडेंट रंनो इमोशनली ब्लैकमेल खाय दं जों आबोनि बागै सिनि टीएसयू एकदम खरां दिसनाय क्राकखे सिनि टीएसयू जतो जराव खरां दिसाव कपर कपर एसटीडीओ द खायनि एडीसी एरियाआव कायसे मेडिकल कॉलेज खायनि सिनि तिप्रासा रंनि विषय कायसानो एकमात्र एडीसीनि विषय जेटा खबजानाय सब डिविजन आबो जम्पी सब डिविजन जम्पी जला हाई सब डिविजन रग बाहायके ताबो तामिननिफ्राय निनि रोंसोलोंनाय रगनतियै बाहायके जोंजाल खाय दं जम्पी जलानि एकमात्र कायसानो जे जिनि एडीसी एरियानि विषय जे सब डिविजन खबजानाय सिनि दाबि दं माने सिनि कन्वेन्शनाव फ्रांकाका ओ जागा जादा एटलिस्ट कायसा कॉलेज खुलुंनानै जों टीएसयू फाइनान्सियेल रग आबो तैबो जों जबा खालायनानै बागै जों चाइदोंनाय तो आबोनो सिनि मेनलि कक्तमा सिनि पान्दानि औहा जे बाबे ओ कक्ब्र कक्नो स्कुललो परि जायगा खालायनानै बागै चाइदों तो माने सिनि टीएसयू फाइनान्सियेल जबा खालायगा ताबो खालायो ताइबो लाइथांजो जरानि ओ सबा खालायगा आबो हायगोन जों फाइनान्सियेल जबा खालायनाय आर जारा सिनि टीएसयू नि जबाना तै नरो जे डाउट दंखे नरो नायनायनि तिप्रासा हामखरायनि बागै साबो जबा खालाय तिप्रासा रोंसोलोंनायनि बागै जोंजालनि बागै लामागो नखरै साबो जबा खालाय आबो नरो नायनायनि दरकार जिनि आबोनो सिनि नाहारमुं तंनाय सिनि टीएसयू नि बखाक्ति जत हास्तेनि लुकुरक नरो इमोशनली ब्लैकमेल अंगिया करे सिनि तिप्रासा रंनि मानथाय सिनि तिप्रासा रंनि रोंसोलोंनाय रंनि जोंजालना जे सिनि टीएसयू नि जबा ओ जबा नरो फायदि ताइबो सिनि जबाना क्राक फायदि कक्ब्र कक्नो जदि परि जायगा हुका स्टाइपेंड जदि मानिया हुका ताइबो बिदा जदि प्रकल्प थागिया हुका एडीसी एरिया में जदि कासे मेडिकल कॉलेज खाइ दिया हुका कक्ब्र कक्नो एड शेड्यूल जदि दाय दिया हुका जों फाइनान्सियेल ताइबो जबा खालायनायनि नरनो कक्स फाइनो नरनो जत्र बेलाखिना कम्पाय याफारै माने कक्ब्र जागोन पाइका